So hello friend, आंनि बिकेल बर' YouTube channel नोंथांखौ आरो नैबे भिडिअनि थाखाय बरायनाय जासिहरबाय। ओमफ्राय आं मोनसे ब्लग भिडिअ बानायनाय जाबाय। बे ब्लगानो जाबाय तरमुज गायनाय, तरमुज फुलि। बा नोंसिन दा आं फारि फारि देखायनो हागोन, नोंसोरा नायबाय थादो। आरो मोनसे खोथा, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथाङा थाबनो बयनिख्रुइ सिगांसिन नुनो मोनो। स' फ्रेन्ड, नैबेनो जाबाय तरमुज फुलि। नैबेनो फिसा फिसा बिलाइ गांनै गांनै जाबाय। नायनो हागोन नोंथांमोना, नैबेनो तरमुजआ। जाथार दङ। थांगासिनो दिनै गायदों थारमाने बिसोरा। नैबेनो जाबाय। गायनो लांदों दा। हगासि बिनिफ्राय आं दा नोंसोरनो गायनाय जायगाखौबो देखायगोन। आं दा थांगासिनो गायनाय जायगायाव। हादि गायो आंबो बारा मिथियामोन, नोंसोरनो दा देखायगासिनो। आं दा नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम। गायनायाथ' बुंदों 3 बिगा गायदों होननानै, ओमफ्राय गासिखौबो आं नोंनो देखायगोन। नायलांबाय थादों। गायनाय जायगाया नैबेनो। नैफोर बायसा प्लास्टिक बोयो गोलाव गोलावनो, ओमफ्राय प्लास्टिक बोनानै नैफोर बायसा गुदुं बानायो। नैबेनो जाबाय फुलि। बिलाइ गांनैयावनो गायनाय जाबाय आरो। वाव, हाइन लाइन गायदों। बेफोर बायसा देखायलांसै आं नोंसोरनो। नै मेल्ला गोलावथार। आं थांथ'ला। नैलायफोरबो थिं नायबा ओरैनो दैबाना जानाय बायसा नुयो ने। नैबेनो गायनाय आदबखौबो देखायनोसै आं नोंसोरनो। गायग्रा मानसिफ्रा नैलाय, बिसोरनो गायग्रा मानसिफ्रा। मालिकखौबो देखायनांगोन ना। मालिकआ जाबाय नैबे, जोंनिया नैबे। हायलाय बिथि हाजोआवसो बुंथारदों। हाय होनर। हाय गायबाय नै जोंहा। हादि गायो। ओइखौ मोनसे देखायदोब्रा। हादि गायो नायबानो जाबाय नोंसोर दा। नैजि बख'यो बेखौ फुलिखौ, ओमफ्राय नै बिदि लागायो। जादों ना? बिदि गायो आरो। बेगरा ओरैनो बेसांसो दिन लानाय पेरनायाव? 10 दिन। 10 दिन लादों ने? गायनायजों जाबजों 10 दिन जाबाय। हासार होदोंमोन ने बेयाव गिलासाव? होजायो, हासार होआबाबो जायो। होसो आरो ने? औ मोजाङानो। गोसोहाय आफा गोसो। बैथिबो गायना माबायसा मोनदों होनलायनांगौ। बेथिंबो नै गायगासिनो। निउसाव हरनोसैनो। निउसा मा जायोमोनलाय? आमाया आमाय गोदोर। आमाय गोदोरा। आमाय फिसा दों। आंबा सेर'नो हायाखै, आंथिं हाय लाबोना। होनर। हाय फिफाय गैया। जोंबा खामानि मावनायाव गैलालै, लाजिबाय। लाजिसोगारो। आंना बावहारिया आरो हैफोरनो नायगासिनो मानसिफोरा दा। बिथिं होआखै। फ्रेन्ड, आं नोंसोरनो देखायजोब्बाय। ओमफ्राय दा गायनायनि आदबफोरखौबो नोंसोर दा नुजोबनो हाबाय। ओमफ्राय बेखिनियाव दङ ओरैनो
1.5 बिगासो जागोनदां बेसांसो जायोथाय आंबो बारा मिथिया नालाय ओंखायनो ओरै आखि हाया बैखिनाव दंखायो तिरपाल सोंखानाय ओमफ्राय नोंसोरनो ओरैनो ससे देखायनोसै आङो नायलांबाय थादो आखि हाया नैबेनो दा गायनो गोनाङा नैबेनो बेबो बेफोरो नै ओरैथिंबाय ओरैथिंबो गायनाय दं तरमुज नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मादि मोनखो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जोंहा मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो मायबाफोर सोंनो गोसोफोर दंबा सोंदो बिदिनो आं बुंहरगोन आरो नोंसोरनो आरो बै फिथाइया जेब्ला फिथाइ माने बिफाङा देरनानै ओमफ्राय बिबार बारबा आं नोंसोरनो देखायगोन बेसेबां दिन बिबार बारो नोंसोरो नायनो हागोन आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव होमब्लानो आं जा भिडिअ हेगारो नोंसोरो आं नुनो मोनगोन